बर'फोरनि देरसिन सिमां मुंख्लंफोरनि आद्रा थानाय सिमां आरो बर' माहारियारि फरायसा आफादनि मावनो थांखि लानाय जि सिमां आलादा बड'लेण्ड सेपारेट स्टेट जाय बर'फोरनि बयनिख्रुइबो देरसिन सिमां बे सिमांखौ दिनै जाफुंसार होनो थाखाय जोङो भारतनि राजथावनि निउ दिल्ली नैबे जन्तर मन्तराव दिनै धरना लानाय जादों। बे धरनानि गेजेरजों जोङो भारत सरकारनो जों मेम'रेन्डाम दैथायहरनाय जाबाय आरो बे धरनानि गेजेरजों जोङो दिनै आलादा रायजो नांगौ होननानै उदां अख्राङावहाय जों बड'लेण्ड सेपारेट स्टेट नांगौ होननानै आरो आसाम स्टेट आसाम डिभाइड आसाम 50-50 होननानै दिनै जों अख्रां गंसे रिंसार होनानै दिनैनि बे जन्तर मन्तराव जोंनि दिनैनि बे धरनाखौ लानाय जादों। बे धरनानि गेजेरजों जोंनि बर' माहारियारि फरायसा आफादखौ दिनै जगदान होनो एबा सापर्ट खालामनो थाखाय जोंहा दिनै अल टिवा स्टुडेन्टस इउनियननि मानगोनां आफादगिरिजों लोगोसे दैदेनगिरि बिथांमोनाबो सफैनो हादों आरो बेजों लोगोसे गार' स्टुडेन्टस इउनियननि दैदेनगिरि बिथांमोनाबो सफैनो हादों आरो अल राभा स्टुडेन्टस इउनियननि दैदेनगिरि बिथांमोनाबो दिनै सफैनो हादों आरो बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो दिनै गिबिसिनावनो बर'फोरनो उदां बड'लेण्ड नांगौ जाय बड'लेण्डखौहाय साफ्रोमबो बर' रायजो राजा बिथांमोनानो दिनै हास्थायो आरो जाय बड'लेण्डआनो बयबो बर' हारिनिनो देरसिन सिमां बेखौ जों गिबियावनो दाबि खालामदों आरो बेजों लोगोसे कार्बि आंलं आरो दिमा हासावआव थानाय हाजोआव थानाय बर'फोरखौ एसटि दैखांनांगौ होननानै जों दाबि खालामदों आरो बेजों लोगोसे जोंनो बर'फोरनो आलादा दिनै रेजिमेन्ट नांगौ होननानै भारत सरकारनो जों दैथायहरदों आरो बेजों लोगोसे जोंनि दा आसामाव सोलिबाय थानाय जि 6था जाथि जनगोष्ठी बिथांमोनहा दिनै एसटि बिदों बे एसटि बिनायखौ जों जयैनो जों टिवा स्टुडेन्टस इउनियन गार' स्टुडेन्टस राभा स्टुडेन्ट आरो जोंनि बर' माहारियारि फरायसा आफादै जों जयै दिनै अपज खालामनाय बे मेम'रेन्डामखौबो जों दैथायहरदों आरो अख्रां गोमजासे दिनै जोङो दिनै बुंदों दे एसटिफोरनो दिनै एसटिफोरखौ आसामाव दिनै प्रटेक्सन होनांगौ आरो 6था जाथि जनगोष्ठीनि एसटि होनो मोना आरो बिथांमोना क्राइटेरिया गैया आरो बिथांमोना थागिबि नङा होननानै जों दिनै मेम'रेन्डाम गेजेरनि गेजेरजों दैथायहरदों आरो बेजों लोगोसे जोंनाव बर'फोरनो आसामाव आलादा रायजो होनायजों लोगोसे संकसनिफ्राय सदिया बुरलुंबुथुरनि साहा बेजों लोगोसे गुबुन गुबुन ट्राइबेल्सफोरनो जि अट'नमास काउन्सिल दं बिथांमोननोबो जि 6 शिड्युल अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल बानायनांगौ आरो बिथांमोननि राव हारिमु बिथांमोननि धोरोम आसार खान्थिखौ प्रटेक्सन खालामनांगौ होननानै बनसुनिफ्रायबो जोङो दिनै बिथांमोनखौ सापर्ट खालामदों आरो बिनि गेजेरजों जों भारत सरकारनोबो प्राइम मिनिस्टार हम मिनिस्टार भारतनि प्रेसिडेन्टनो जों मेम'रेन्डाम जों दैथायहरनाय जादों। जोंनि दिनैनि हाबाफारिया जोंहा दिनै पारमिसन मोननाय बादियै दिनै बेयो 10थानिफ्राय 11थासिम जानानै थांबाय आरो जितु बनसुनि मावनो लानाय जाय 2022नि 7 तारिख फेब्रुवारियावहाय बै क'क्राझार नोगोराव थानाय जाय मुंख्लंफोरनि जिरायसालि गोथै हाखर बेवहाय जि बिथांमोननि बोर आशीर्बाद लानानै बिथांमोनखौ बिबार बावनानै जों जि मोनसे समायखिरा लाबाय बर' हारिनि थामोनथा रैखाथिनि थाखाय दानि जाखांबोबाय थानाय बर' लाइमोनफोरा फिन खेबसे सोमावसारनो थाखाय जि गावखौ बावसोमनो थाखाय बै समायखिराखौ लानानै जों बै समनिफ्रायनो जों मुसाहाबादे जों नेरनानै जों जोनोम जादों खुनु रावखौबो गिनाय गैया फासयनाय गैया रावखौबो जों लाजिनाय गैयालासेनो बर' हारिनि देरसिन सिमां आलादा रायजो सोरजिनायखौ जों मावनो थाखाय जों जानजि खाफ्रादों आरो बे सोमावसारनाया 2022निफ्राय दिनै खेमब्रै जाबाय दिल्लीयाव आरो जेब्लानासिम बड'लेण्ड आलादा रायजोखौ मोना अब्लासिम जोंनि दावहाया थांबाय थागोन जेब्लानासिम दिनै रायजोखौ जोंनो होआ अब्लासिम जोंनि फंबाय बिनानाव बिथांमोनाबो आलादा रायजो बड'लेण्ड सेपारेट स्टेटनि थाखाय दावहा नांबाय थागोन। बर' माहारियारि फरायसा आफादा जेब्ला आसामावहाय सोमावसारदोंमोन 6था जाथि जनगोष्ठीनो एसटि होनो मोना होननानै गोबां आफादफ्रानो दिनै धरना होदों गोबां आफादफ्रानो गोबां खोथा बुंदों जों बिथांमोनखौ जोबोद साबायखर बावदों आरो बिथांमोन बादे बर' माहारियारि फरायसा आफादाबो गोबाव सम जोङो बुंबोबाय थादों
जोङो दिनै एसटि थाखानाय एसटिफोरखौ दिनै खस्थ' होआलासिनो सोरबा नन ट्राइबेलफ्रा एसटि मोनोबा बेयाव जों गसंथेगोन आरो बिथांमोननो इलिगेलि भाबै भारतनि संबिजिताव जाय बिथांमोना मोननायनि खुनु क्राइटेरिया गैया सोरबा बिथांमोननो होयोबा भारत सरकारा अब्ला 5 मिनिट आगोलबाबो 1 सेकेन्ड आगोलबाबो बड'लेण्ड रायजो होग्रोनांगोन अब्लासो बिथांमोननो एसटि होनो मोनगोन होननानै जों दाबि दैखांबोदों आरो बिथाङा जोंनो एसटि होखांनानै बिथांमोना जोङो सोरबा ट्राइबेल्सफोरनो थाबोनाय ट्राइबेल्सफोरनो सेपारेट एडमिनिस्ट्रेसन होनानै आरो बर'फोरनो रायजो होनानै बिथांमोननो एसटि होयोब्ला जोंहा बेयाव बुंनांगौ गैया बिथांमोना जेनेरेल जायो ना बिथांमोना ओबिसि जायो ना बिथांमोना शेड्युल केस्ट जायो जाबाय थाथों जोंहा बुंनांगौ गैया नाथाय बिथांमोननो एसटि होनायनि आगोल इलिगेल भाबै जोंनो 5 मिनिटसो आगोलब्लाबो 1 सेकेन्ड आगोलब्लाबो बड'लेण्ड सेपारेट स्टेटखौ होग्रोनांगोन बेनो जोंनि स्टेट आरो बर' माहारियारि फरायसा आफादा बेयाव खुनु कमप्रमाइज गैया दिनै जोङो आसामनि ट्राइबेल स्टुडेन्टस इउनियन हिसाबै टिवा स्टुडेन्टस राभा स्टुडेन्टस दिनै गार' स्टुडेन्टस आरो बर' माहारियारि फरायसा आफादा जयैनो जों दिनै मेम'रेन्डाम होदों आरो बेयाव स्ट्रंलि होदों दि एसटि होनो मोना बिथांमोना क्राइटेरिया गैया आरो एसटि होयोबा थाखानाय एसटिफ्रा गोबां खस्थ' मोनगोन मानो होनोब्ला दा थाखानाय जि एसटि बिथांमोना बुहुत बेकवार्ड बिथांमोना आपलिमेन्ट गैया इक'नमिकेलि गोबां खस्थ'यै दिनै बिथांमोना थांबोदों आरो बिथांमोनानो बेनि भुमिपुत्र आरो जाय 6टा जाथि जनगोष्ठी एसटि बिनो नागिरदों बिथांमोना बिनि थागिबि नङा बिथांमोना गुबुन देशनिफ्राय फैनाय गुबुन जायगानिफ्राय फैनाय आरो बिथांमोननि जे क्राइटेरिया बेनाय खुनु बिथांमोना मोनसे गावसोरनि निजा भाषा गैया निजा राव गैया निजा हारिमु गैया निजा धर्म गैया बेखायनो बिथांमोना मोना होननानै जों स्ट्रंलि भारत सरकारनो प्रेसिडेन्ट अफ इन्डिया हम मिनिस्टार आरो प्राइम मिनिस्टारनो जों मेम'रेन्डाम दैथायहरनाय जादों नैबे बनसुनि दिल्लीयाव जन्तर मन्तर प्रग्रामनि थ्रुयै लाजिनाय गैया जों सोरनिबा हाखौ जों सेनो बियाखै जोंनि जों मोननांगौ मोन्थाय जोंहा दिनै आबै आबौ होलांखानाय हा हु जाय जों बर'नि जारिमिन जोंहा दंखायो भारतनि संबिधान बादे आर्टिकेल 2 and 3 आवहाय जिजों आलादा रायजो मोननांगौ जोंहा जि अधिकार दं बे अधिकारखौसो जों दिनै बिनो फैदों आरो बेयावहाय खुनु गिनाय गैया लाजिनाय गैया बेयाव खुनु सोरखौबा जों गिनाय गैयालासिनो जेरै जों मोसा फिसा बादि नेरनानै जोनोम जादों थिग बिदिनो बनसुआ जेब्लायबो जों नेरै जों थांबाय थागोन जेब्लानासिम आलादा रायजोखौ जों मोना अब्लानासिम बनसुआ आलादा रायजोनि थाखाय जों नांबाय थागोन जोङो दिनै जिहेतु जोंहा बर'फोरनो फिसा मोनसे काउन्सिल होदों जाय काउन्सिलखौ दिनै 92 आव बिटिसि होदों 2003 आव बिटिसि होदों 2020 आवहाय बिटिआर होदों बे काउन्सिला माब्लाबाबो जोंनि बर'फोरनि डिमान्ड नङामोन जोंनि बर'फोरनि डिमान्डआ जाहैबाय आलादा रायजो सेपारेट स्टेट बड'लेण्ड जाय बर'फोरनि जानाय उखैनाय बर'फोरनि थामोनथा रैखाथि बर'फोरनि हा हु बर'फोरनि राव हारिमु बर'फोरनि आसार खान्थिखौ प्रटेक्सन होनो हागोन बिसोरमोन बर'मा बजेन्द्र ब्रह्मनि डिमान्ड आलादा बड'लेण्ड सेपारेट स्टेटमोन सोरबा एसबिलि सोरबा बिएलइफोरनि डिमान्ड एनइपिफोरनि डिमान्ड सोरबा बर' रायजो राजाफोरनि डिमान्ड बे बड'लेण्ड आलादा रायजोसोमोन बे खुनु काउन्सिल नङामोन नाथाय आसाम सरकारा जोंखौ थगायनानै फिसा मोनसे काउन्सिल होदों जाय काउन्सिला 93 निफ्राय दिनै 2003 आव बिटिसि होनानै 2020 आव बिटिआर होनानै बे मालाबाबो बर'फोरनि गांनाय उखैनायखौ सुफुंनो हायाखै जेब्ला जोंनि बर'फोरनि आफादफ्रा आन्दलन खालामदोंमोन बिथांमोनखौ सम गैया बिथांमोनखौ होनो हाथ'वा होननानै काउन्सिल होदोंमोन नाथाय बे काउन्सिला जोंनि बर'फोरनि थाखाय मालाबाबो दिनै सन्थुष्ट नङा बिनि थाखायनो बड'लेण्ड सेपारेट स्टेटआ जेब्लासिम जाया अब्लासिम जोंनि आलादा रायजोआ थांबाय थानांगोन आरो जेब्लासिम आलादा रायजो मोनगोन अब्लासो बर'फोरनि गांनाय उखैनाय बर'फोरनि आसामाव नासयजानाय दिनै बे एसटि बादि बिजानानै नन ट्राइबेलफोरजों दिनै एसटिफ्रा खस्थ' मोननो नागिरनाय आसामाव दिनै असमिया भाषा रोङाबा जोंनि ट्राइबेल बर'फ्रा साख्रि मोननाय दिनै हा हु सेजानाय गावनि ट्राइबेलावनो गावनि ट्राइबेलनि हायावनो दिनै सिक्सटिनबावनो हक जोंनि ट्राइबेल भिलेजबावनो हक दिनै गुबुनफोरजों सरकारजों होखारनाय गावनि हायावनो बैफोरबादि खस्थ' दुखु जों मोनबाय थागोन जेब्लासिम जों आलादा रायजो मोना गावनि हायावनो जों ओंखारनांगोन गावनि हायावनो जों भाषा रोङाबा साख्रि मोनो असनमान खालामनांगोन दिनै बेफोरबादि एसटिनिफ्राय जोंखौ एसटिनिफ्राय
नासयनो नागिरनाय गोबां जेंना जेंसिया जों आलादा रायजो मोनाबा जों जाफुंगोन बिनि थाखायनो जोङो नखरनि पावार हम पावार फाइनान्स पावार हा हु अधिकार गासैबो अधिकारखौ नांगोन अब्लासो जोङो दिनै जों थांनानै थानो हागोन बे बुहुम बिखायाव